हेलौ रायजोफोर गुड मर्निं डे 3 जाबाय आरोना मैया हराव सफैबाय जोङो हर माने 7टासोआव सफैबाय ओमफ्राय ओंखाम जाना रिसिभ खालामबाय आलासि फैदोंमोन ओमफ्राय दिनै हाबायाव पुरा खामानि मावगासिनो दा नैबेयाव मैगं लेबगासिनो फुङावनो बिसिना ओंखाम जाहैनो दायो ओंखाम जाहैनोसै क्लेरसाया फुङावनो ओंखाम जाबाय क्लेरसा नै फुङावनो ओंखाम जायो आरो बिसिना 6टायावनो बेहा एनिभार्सारिनो मालाय दे हेपि एनिभार्सारि दा साना ट्रेननि सानाया सब बिनि दे बाबा एनिभार्सारि नङा मा माहाल'सो दे जादो दे मा जाबाय जायाखै नोङो जाबाय आयौ मिलि हायदो मिलि नै जोंहा खैना लांग्राफ्रा सफैबाय हरा नङा खैनाखौथ' नोंसोर मोसायाबा हरा नङा जोंथ' दरा नाङानिसो सानखां खैना लांना हायदो बिहा मालाय नै हाथायानो लोमाखै मोनलांगोनखाय नै आरो ओमफ्राय बेबो सोर थार नोङो मिलन द' गिखाया नोंनि अखौ आङो नै खैना लांना हायजोबदो नुवाखै जोंना बेन पार्टिया सफैबाय उदालगुरिनि दा दामग्राफोरा नै जोंना मालाय मेकआप खालामसो जोङाखै खुन्दुंफोरा नै आरो मोसाग्राफ्रा मा जाम्बि मोसाखायोलै नायलाय दायो गेजेराव हाबबाय गेजेराव सोजेनबाय Gato थाखाय जों हामबायसै सिनायथिफोरनि थाखाय आरो नैथियावहाय आंनि मण्डलिनि दिखन बिथांखौबो गसंनानै सिनायथि होनो थाखाय हास्थायबाय गांसे आर'नाइजोंहाय स्टेन्ड बाय नांगौ जायोना बिथांमोनखौबो आङो गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय आखाइ खबनानै आरो लोगो हिन्जावसानि लोगो आखाइ खबनानै हाबायाव रंजानायजों मेहेरगोनां खालामनो हेफाजाब खालामफैबाय बाहागो लाफैबाय आङो बयखौबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै धन्यबाद होदों आरो दिनैनि बे हाबायाव आङो बयखौबो लोगोसेहाय बरायनानै नाजावनानै लादों मण्डलियाव रुमि स्वर्गियारिजों हाबा लानो थाखाय फैबाय जेनेस स्वर्गियारिनि फिसाजो बे सिंग्रि गथा रुमि स्वर्गियारि बेखौ जे हाबा लानो फैबाय बियो थारैनो नोंनि गोसोनिफ्रायनो जागोन नामा बियो नोंनि गोसो सिंनिफ्राय औ दे हामबायसै जों बयबो खोनाखाबाय गोसो जानानै हाबा लागोन इसोरनि सिङाव सिमान लाबाय हामबायसै दानिया रुमि नोंखौबो बुंनाय जादों नों जे दिनैहाय गावनि आखाइजों जाय हौवानि आखाइखौ हमबाय बेखौ नोङो गावनि असे हौवा हिसाबै नों नाजावखाबाय दा अब्ला नोंबो नोंनि फिसायनि सिङाव थानानै मान आदर जोथोन
नोङो थैनायसिमहालागै नों होनांगोन आरो नोङो नोंनि फिसायनि सायाव थैजासिमहालागै नोंबो फोथायनायखौ दोननांगोन नै जों दायो खैना दराखौ नेबाय थादो गैया जाजोबनानै फैबाय आरो नै जों दायो लाबोबाय थादो बेन पार्टि दामनानै नै बेफोर सरू बेंरानि गोजा Polian sini kita bakal deh. Beni be ngosani nganau. Sina berani. Ayo lagi juga. Apa-apa. Ya. Ini be na. Sina berani ibu. Murah, dulu sih mulai. Bara जाना दे तोरा गोदान गावनि हाबाव बारा जानाङानो एसेल' जानांगौ नरे नै ओके ओंखाम मोनजासिगोन मालाय एडभान्स बुंदो जागोनसो ओके बिसोरो थेंक इउ सो माच गोनजा ओमफ्राय लाइ जि मिनिजोबदो आरो निउटन मा बेदर जादो ना ओमफ्राय मालाय बा बिजामादै गोदानखाय बिराद मोनजासोदो ओइ मालाय नाके जि मोनजादो बा मालाय नै बुरजा बुरजा थास' फिथुंमोन नामा औ दे नै सिनाखि
मालाय एबारे आलासि एन्से लासिगोन परियालफोरानो गोदोर ना नै सासे नै सानै बिखुनजोफोर गोनजा बिखुनजो नै जागोनसो होदो परियालफोरा हेन्सेक लाजोबसिगोन आरो पुरा एबारे खैनानि परियालफोरा पुरा सोरबा सोरबा थांफिनसिगोन बेहाय Dia tanya solat nih. Hei, hei, hei. Itu namanya ada. खैनाखौ बिदाय होबाय आरोना pada बिदाय लाबाय नैबे जाबाय सुरबेंरानि दायो नै गाखोजोब्बाय स्लिपाराव नै नुदो ओमफ्राय पुरा गासैबो नै स्लिपाराव उन्दुजोबसिगोन आरो नै जों दायो न'आव थांसै खैना मोनबोबाय नै लाजारा बडिगार्ड लाजारा खैनानि लोगो पसन्द जाबाय लाजार येस बेंग्रा नङालै बेंग्राजों रायलायनांगोन ना नै जों दायो थांसै उन्दुनो ओंखारबाय जों थांसै दायो दे फाइनालि थांफिननोसै नै गारिया खारजेनबाय मुरखं सेलेंनिफ्राय थांजोबनोसै जोङो Kilikatnya undi aku ya, itu mami kong? Mami aku cakap, angun dudang unu rebi apa? Nih mayong ke dinas ya, angun dudang unu. Undu nang kok? Mah undu kan? Mah undu nang kok? Oi, biar kadang ah, undu deh neng undu deh, nono munisi kan? Undu keraman cia nilai, acting nilai, undu keraman cia mana video. Por sampai undu deh, kila, unduan nilai. Tapi mah undu bah, lima yang deh malai. Karena sana untuk semuanya जोंनि आबिथिं गोजा मामाया फेन्टावबाय नै आरो
फाइनेलि उदालगुरि सफैबाय आरोना रायजोफोरनि बे जाबाय उदालगुरि दायो फुंनि 4टा जाबाय 4:30 नै उदालगुरि फाइनेलि नै फाइनेलि सफैबाय आरोना जोङो सफैबाय फाइनेलि सफैनानै नै दायो खैना घरनो माल माथा करसिगोन आरो बै जाबाय डाइनिंनि आलना टुसक नै सफा सिटाव जनाय नायबाय आरो बिसोरो नुवाखै नै आरो इयो गद्रेज नै बेथ' टेबल सफा सिट दङ दे खुलुमबाय होनदो नै So thank you for watching the vlog till the end. जोबजासिम नायनायनि थाखाय गासिबो साबायखर बावबाय नेक्स्ट vlogआव आरो बिदिनो लोगो मोनलायगोन till then stay safe bye